खुलुमबाय दिनै 5 एप्रिल 2024 शुक्रबार बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिमला बाजाराव हरनि समाव दुथां सिखावफोरा खाबु लानानै गंब्रै गलानिफ्राय सिखाव खावनाय जाथाया सोराङाव फैदों आरो बे सिखाव खावनाय जाथायाव गासै 2 लाख रांनि सिखावफोरा खावदों। गुनुजित बसुमतारिनि गलानिफ्राय 1500 रां, कृष्णा दासनि फार्मासिनिफ्राय 80,000 रां, मिनि सोरां बर'नि हार्डवेयर गलानिफ्राय 1,70,000 रां आरो मन्टि ब्रह्मनि गलानिफ्रायबो एसे लांदों। गुबुन रायजोनिफ्राय बेरायनो फैनाय आरो अरुणाचलनि हटेलाव थानाय 2 बिसि आरो फिसाय आरो बिसोरनि सासे लोगोखौ हटेलनि रुम सिङाव थैना थानायाव बोखांनो हादों आरो बिसोरखौ सोरबा ब्लेक मेजिक एबा दायना खालामनानै बुथारदों होननानै सन्देह खालामदों। थैनाय बिसि फिसायनि मुङा जाबाय नवीन आरो देबी। बिसोर सानैबो कट्टायामनि थागिबि। गुबुन सासे थैबावनाय लोगोनि मुङा जाबाय आर्या। बे जाबाय तिरुपनन्तपुरमनि थागिबि। दा बे जाथायनि सायाव अरुणाचल प्रदेश पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो बिसोरो थैनायनि सिगां गासैजोंबो हटेलनि स्टाफजों आरो गलादारफोरजों मोजाङै रायज्लायदोंमोन, नाथाय हरखाब बोरै बिदि थैखो बेखौ दासिमाव रोखायै मिथिथ'नाय जायाखै। बिलासिपारा पुलिस आरो नायाहाट पुलिसा जयेन्ट अपारेसन खालामनानै सासे मानसिनिफ्राय पिस्तल आरो गरबा गुलिबो हमदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय हाफिज उद्दिन शेख, 42 बोसोर बैसोनि। एन्टि करप्शन बिफाना नलबारि जिल्लानि सिङाव थानाय खग्रापार बेंखननि लाट मण्डलखौ रां जाख्ल'नाय केसनि थाखाय एरेस्ट खालामदों। हमजानाय लाट मण्डलनि मुङा जाबाय खगेन कलिता। खगेन कलिताया हा फाननो थाखाय पारमिसन इसु खालामना होनायनि मुङाव रां बिनानै लाबाय थानाय समाव रेड हेन्डेड एबा उदाङै हमजादों। डिब्रुगड़आव सरकारि फरायसालिनि 3 फोरोंगिरिफ्रा जौ लोंनानै इलेक्शन डिउटियाव थांनायनि थाखाय आरो गेजेर गेजेर एबसेन्ट जाबाय थानायनि थाखाय साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजादों। सासपेन्ड खालामजानायफोरनि मुङा जाबाय जिउति दास, फजुल वाहिद आरो रुन्टु बरुवा। बिटिआ गोरोबथानि दफाफोरखौ भारत सोरखारा मावफुंनो हानाय नंलिया होननानै भारत सोरखारनिफ्राय जानाय नंला होननानै लाइजाम हरखाबाय होननानै बिक्रम दैमारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंदों। स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया सेन्टार चिरां आरो बाक्सा एखे खोथाखौनो बेयावबो बिथांमोना मावनो हायैनि खोथाखौनो माइन्डसआव लिरदों। जोंहा दा आधा कास्टमार फरायना होजोबगोन, बेहा टकस' दं, फरायना होजोबबानो जाबाय। बेयाव मा आं सर्टखौ बुंदों। दा बे एकर्डफ्रा जाला होननानै दानि खुंथाय इउपिपिएल सरकारा बेखौ मिथिना मिथिया? मिथियोबा मिथियो। बियो नै माबायावनो बै 2024आवनो जादोंमोन नालाय, माबायाव जानुवारिनि 3 तारिख माइन्डसआथ' ओंखारजोब्बायना। मिथियोब्ला बिथांमोना मानि थाखाय मारै बुंनो हानो बेखौलाय? बुंदोबानोथ' गैलाना। राजनितिकानो जोब्बाय। बिटिआर एकर्डनि दफाखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जाला होननानै माइन्डसआव लिरबाय नै होननाय लोगो लोगोनो जोब्बाय। आंथ' गोबां लिडारफोर दं, आइएस अफिसार एसएस अफिसारफोरजोंबो रायलायबाय। बेनो फाइनाल। मेसेजबो हरबाय। बेनो फाइनाल, कुनु ड्राफ्ट नङा, बे फाइनाल। माइनुटसो बियो। रायजो राजाफोरखौ माबाफोर बुंनो गोसो नामा? बुंगोन। बेथ' सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो जुदि मावनो हाया, नोंसा फिट गैया, तेजपुरनि इउनिभारसिटियाव थां, माबायाव थां, इम्फलाव थां होननानै बुंखाजोब्बायना, हाया होननानै बुंखाजोब्बाय, नङा होमबा? मा दंबावो आरो नै आरो बेयाव एनडिएफबिखौ सख'नांगौ, रन्जन दैमारिजों लोगोसे गासैबो एनडिएफबिफोरखौ सख'नांगौ होननाय बेयाव जेबो लिरनाय गैया। नाथाय मोनसेल' खोथा लिरनाय दङ बेयाव, जे बिथांमोननो लन होनाय जादोंमोन। एक्स ग्रेसिया बिथांमोननो एसे इनकाम खालामनो थाखाय बेंकनिफ्राय लन होनाय जादोंमोन। लन माने मा? होफिननांगौ। नै दा लास्टआवनो दंखायो, नै लास्टआव लिरना दं, मिथिबाय? बेयाव लिरनाय दङ। दा आधा कास्टमा बेखौ टकसआव होजोबगोन। नै लन स्केल एगेन्स्ट फिक्सड डिप'जिट, मिथिबाय? लनसो दे बेफोरनो। दाथ' नुदों जों ससियेल मिडियायाव जे लननि थाखाय जा फैसा दं बेखौ होफिननांगौ, नुवाखै होमबा? बेयावनो लिरनाय दङ, नै बेयावनो होखाबाय। अबा नाय इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना बुंबाय थायो रन्जन दैमारिखौ बख'नायनि खामानि मावगासिनो दं होननानै बुंगासिनो। बेलाय माथो बेयावथ' गैयाना, रन्जन दैमारिखौ मावनायनि खोथा गैयाना बेयाव। एनडिएफबिनि बिन्दो मोनसे बेयाव गैया। लिरदोंमोन बिसोरो जुननि 12 तारिख एनडिएफबिखौ सख'नो थाखाय मोनसे रिकुवेस्ट एनआइए कर्टआव हरनाय जागोन, लेटार हरनाय जागोन, मोनसे रिकुवेस्ट माने मोनसे आर'जलाइ हरनाय जागोन होननानैसो बिसोरो रायलायदोंमोन 12 तारिख जुननि 2023 मायथाइनि।
बिदो प्रमद बर'नियाव बिथांनियाव जे बर' लिरनाय लेखाया एनआइआव लिरना हरनाय लेखाखौ बिदो नोंसोरो बिदो नङा होमबा जे मा होनना लिरना हरखो एनआइए कर्टनि एनडिबिनिखौ लानानै नोंसोरथ' मिटिङाव माइनट्सआव ओंखारदोंमोन भारतनि जुनाव एनडिबिनि थाखाय मानो लिराखैसै लिरनाय कपि दंबा हरदो बेखौ बिनांगोन नोंसोरो मिथिबाय दा अब्ला नाय दा दिनै नैबे माइनट्ससो बियो जि खामानिया माइनट्सनि गेजेरजोंसो सरकारा इमप्लिमेन्टेसन खालामो नाथाय बे माइनट्सआव बिटिआर एकर्डनि बेसेबां दफा दोङो मोनसेबो दफाखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मावनो हागोन होननानै बेयाव लिराखै मिथिबाय नेगेटिभ लिरजोबदों बेयाव नोंथांमोना नायबानो जाबाय ससियेल मिडियाआव होनाय दंखायो नोंथाङा नंगौ बाथ्राखौ बुङो जेखौ लेखाया बेखौसो बुङो नाथाय नोंथांनि बाथ्राखौ खोनाखांनायनि उनाव इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा नोंथांखौ बुङो जे बिथाङा गावनि लाबालाबनि थाखायसो बुङो होननानै बेनि सायाव नोंथाङा मा बुङो आंनि लाबालाबनि थाखाय बुंदोंब्ला नङा होमबा आंनि लाबालाबनि थाखाय जुदि आं बुंदोंब्ला आं माब्लाबानो सिरि थाबायमोन मिथिबाय आङो खेंसालाय बुंदों आंनि लाबालाबनि थाखाय बुंदोंब्ला आं माब्लाबानो सिरि थाबायमोन लेखाया जेखौ बुंदों आं बेखौसो बुङो राजनितिनि मानसिया मालाबा प्रमद बर'आनो सोरबा बिजेपि इउपिपिएलनि बिपिएम दैदेनगिरिफ्रानो फ्रेस मोनसे डायलगखौ होनो हागौ नाथाय लेखायाथ' नंखायखौ बुङा ना आंखौ नङा होमबा लेखाया जेखौ आं बेखौसो बुंदों बे लेखायाव जि लिरदों आं बेखौसो बुंदों लेखायाव थायैखौनो जुदि बुङोबा आंखौ दानो केस होना जेलाव थ्रोब सोलायगोन गभर्नमेन्टआ मिथिबाय नाथाय आंथ' बेखौ गिया लेखाया जेखौ बुंदों बेखौनो बुंदों लेखाया बुंखाबाय बिटिआर एकर्डनि मोनसेबो दफाखौ मावफुंनो हाया होननानै माइनट्सआव गभर्नमेन्ट अफ इन्डियानि माबानि इउनियन हम मिनिस्ट्रिनिफ्राय चेयारमेनशिपजों दैदेनजानाय बे लेखायाव क्लियार स्पष्ट होखाबाय माहारि आफादफ्रा बुंना होदो दा रायजोनो नङा होमबा बाजैमोन मादैमोन बुंना होदो रायजोनो हम मिनिस्ट्रिनिफ्रायबो लेखा फैबाय मावनो हाया होननानै दाखालि बावैसो कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हाया सरकारि खालामनो हाया होननानै आसाम सरकारा डिक्लारेसन होखाबाय बेखौ डाइरेक्ट देयार इज न' गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल ना आरो नै थांनाय जानुवारिनि माबायावनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ होलायबाय जों जेबो मावनो हाला फिट जाया नोंसा नर्म्स गैया बेयाव खुनु क्राइटेरिया मिलाया होननानै लेखाया फोरमायखाबाय जोब्बाय नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि